Hello friends, Bodo Bodo Job Info YouTube channel big update Indian Army vacancy 25,000 बेनि exam syllabus physical test result test एबा साख्रि joining date ओंखारजोब्बाय बेनि सायाव details लाबोदों आरो लोगोसे big update बेबो DME नि staff nurse नि exam नि result होबाय नोंथांमोना skill test जागायसिगोन 15 फेब्रुवारियाव आरो non technical नि exam नोंथांमोननि grade 4 आरो grade 3 आ नैबे फेब्रुवारि जोबनायथिं जासिगोन आरो थाबैनो admit होसिगोन आरो जेब्ला होयो नोंथांमोना update खौ मोननो हागोन Bodo Job Info YouTube channel देन बेनिफ्राय इंडियन आर्मिनि भिडिअ मैया आपलोड जादोंमोन नाथाय माखासे टेक्निकल इशुनि थाखाय प्राइभेट जाफिनदोंमोन दा बेखौनो फिन खनसेबो लाबोफिनदों दा DME नि नोंथांमोना ग्रेड 3 नि रिजाल्ट नायनोबा टेक्निकल लाइनाव फैदो एन्ड बेनिफ्राय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बे स्टाफ नार्सआव क्लिक खालामबानो नोंथांमोननि PDF फाइलआ रिलिज जागोन आरो नोंथांमोना डेट वाइसआवहाय थांनो हागोन जायफ्रा रल नाम्बार दङ दा बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 टेक्निकल लाइन क'क्राझार मेडिकेल कलेज So दानिया जों नायसै अग्निवीराव दा मैयानो मोनसे भिडिअ पाब्लिश जादोंमोन नाथाय टेक्निकल इशुनि थाखाय प्राइभेट जाफिनबाय दा जों बेयाव नायगोन अग्निवीराव आपकामिं भेकेन्सि 25,000 अल इन्डिया नोंथांमोना मोननो हाबाय दा बेयाव 4 बोसोर साख्रि मोनो अग्निवीराव बेखौथ' मिथिखाबाय दा बिनिनो एग्जाम सिलेबास रिजाल्ट डेट आरो जयनिं डेट गासैबो ओंखारजोब्बाय जों बेखौ दानिया नायगोन लोगोसे नेगेटिभ मार्किंबो दङ जों बेखौबो नायगोन दा जायफ्रा अग्निवीर मोनो नोंथांमोना 25% रेगुलार जागोन थांनाय बोसोरावबो गोबां जोंनि साबस्क्राइबार मोनलांबाय स बिथांमोना दायो ट्रेनिंआव दङ फंबायमोना आरो लोगोसे आपकामिंआव नोंथांमोनाबो 25% जेब्ला 4 बोसोर मावगोन अब्ला नोंथांमोनखौहाय रेगुलार साख्रि होगोन 100%आव 25% लाखिगोन आरो बिथांमोननो इन्डियान आर्मि साख्रिखौ होथारनाय जागोन दा बे जाबाय नोंथांमोननि बेखायनो पारफरमेन्सआ मोजाङै मोजां होबानो जाबाय जेब्ला साख्रि मोनजेननाय जइन जायो जेबो रेकर्ड गाज्रि दाला जेब्ला पारफरमेन्सआ मोजां अब्ला नोंथांमोना साख्रि मोनगोन देन बेनिफ्राय BTC गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एवारनेस प्रग्राम दङमोन दा बियो दिनैनिफ्राय जागोन टंला कलेज उदालगुरि डिस्ट्रिक्टआव एन्ड बेनिफ्राय तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव जागोन बेनिफ्राय कमार्स कलेज क'क्राझाराव जागोन थ' चिराङा बबेयाव थानांगोन होनोबा जों बिनि सायाव डिटेल्सखौ नायगोन दा अफिसियेल नटिसनि गेजेरजों दा BTC गभर्नमेन्टनिफ्राय एवारनेस अग्निवीरनि सायाव कन्डाक्ट खालामगोन आरो लोगोसे बिथांमोनखौहाय माखासे ट्रेनिं होनाय जागोन बा फ्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय जागोन जायनाखि केन्डिडेट्स दा पस्टआ दङ 25,000 बेखौ बुंदों आरो लोगोसे नोंथांमोननिया माखासे इन्डियान आर्मिनिफ्राय फैनानै बिनि सायाव माखासे फोरोंथायखौ होगोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय 25,000आव नोंथांमोना SSC आव मोनदोंमोन 26 नाथाय आर्मियाव मोनदों 25,000 दा सेन्टारा जाबाय बिथांमोननिया तामुलपुर नोंथांमोना मोनदों फार्स्टआव तामुलपुराव हमना ला गेरुवा दङ कालाकसि होननाय दरंगा होननाय दङ दा डिस्ट्रिक्ट कभार खालामगोन तामुलपुर आरो बाक्सा कपियाव कभार खालामगोन स' बेयाव 107 बेटेलियन थानो हागौ बेबायदि नुदों एन्ड क'क्राझार आरो चिरांखौहाय बेयाव होगोन एन्ड हाथिगर होननाय आर्मि केम्पआव हमना ला उदालगुरिनिखौ होगोन दा बे होनाय केम्पआव बिथांमोनखौहाय कभार खालामगोन थ' नोंथांमोना बेखौ नुबाय थ' बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ लानो हागोन एन्ड 9 फेब्रुवारियाव माखासे एवारनेस प्रग्राम जागोन बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ बुंदों एन्ड 11 फेब्रुवारियाव स्क्रिनिं टेस्ट लानाय जागोन इन्डियान आर्मिनिफ्राय बेखौ बुंदों दाना फैबाय अग्निवीरनि एप्लाइ डेट ओंखारबाय स' एप्लाइ डेटआ जाबाय 15 फेब्रुवारिनिफ्राय 20 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन रेजिस्टार खालामनांगोन बेखौ बुंदों एन्ड 26 निफ्राय एप्रिल नोंथांमोना मोनदों अके 20 एप्रिलसिम नोंथांमोना प्रिपेरेसन फर एग्जामनि थाखाय नोंथांमोनखौहाय रेडि जानो होदों अके एन्ड बेनिफ्राय लास्ट उइक एप्रिलाव कन्डाक्ट खालामसिगोन नोंथांमोननि माने बैसागु जोबनाय लोगो लोगो नोंथांमोननिखौहाय इन्डियान आर्मिया एग्जाम लागोन अनलाइन एग्जाम एबा अफलाइन बेखौ नोंथांमोनखौ लागोन एन्ड मेयाव नोंथांमोना एप्रिलाव एग्जाम होबाय मेयावहाय एग्जामनि रिजाल्ट अके एन्ड बेनिफ्राय जुनावहाय नोंथांमोना फिजिकेल टेस्ट अके जुन 1 निफ्राय फिजिकेल टेस्टआ स्टार्ट जागोन अके 27 जुलाइसिम बेवहाय जन वाइसआवहाय फिजिकेल टेस्टआ जागोन अग्निवीरा एन्ड फार्स्ट उइक आगस्टआव नोंथांमोना माने रिलिखौ जागोन अके माने माखासे रिलिया जाहैगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना सेप्टेम्बरावहाय फाइनाल लिस्ट मोनगोन स' फाइनाल लिस्ट नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय नभेम्बरावहाय नोंथांमोननि ट्रेनिंआ जागायसिगोन माने जइन जासिगोन इन्डियान आर्मियाव 2024 नि नभेम्बर जानाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना इन्डियान आर्मियाव जइन जासिगोन दा बेयाव जों नायबाय दानिया रिलिनि दा GDआव एप्लाइ खालामबा नोंथांमोना मेट्रिक पास खालामनांगोन सेकेन्ड डिभिजन नोंथांमोना जाथारनांगोन अके बेनिफ्राय मोनसे बाथ्रामोन 33 नाम्बारा जेरावबो साबजेक्टआव मोननाय जानांगौमोन नाथाय बेयाव होनाय जायासै खिजानि आपडेट लिस्ट जानो हागौ एन्ड बेनिफ्राय अग्निवीर टेक्निकेलाव नोंथांमोना HS पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्सआ थानांगोन एन्ड 60% नांगौमोन बेयाव आरो लोगोसे गासैबो साबजेक्टआव 50% नांगौमोन सिगांनि बायदिया नाथाय देग्लाय चेन्जबो जानो हागौ बेखौ समाजै मिथिसिगोन बेयाव लिरनाय बायदिब्ला देन जोङो अग्निवीर जोङो टेक्निकेल नायोबा नोंथांमोना HS पास खालामनानै ITI बेयाव बिदों स' बेखौ बेयाव होदों एन्ड बेनिफ्राय बे आपडेट लिस्टबो जानो हागौ किजानि देग्लायहाय पार्सेन्टबो साबजेक्टआव नाङाबो जानो हागौ स' बेनिफ्राय नोंथांमोननि क्लार्कआवबो नोंथांमोना जायखिजाया HS पास खालामनांगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा नोंथांमोना 60% एबा फार्स्ट डिभिजन बेयाव लिरदों आरो लोगोसे गासिबो सिगांनि साबजेक्टआव 50 नांगौमोन नाथाय बेयाव लिरनाय गैया थ' जानो हागौ बिटिआर गभर्नमेन्टजों बेवहाय गासिबो डिटेल्सखौहाय होदों मानोना आपडेटबो जानो हागौ बे लिस्टआ एबा माखासे क्राइटेरिया
देन बेनिफ्राय स्ट'र किपारावबो नोंथांमोना 60% बेयाव नांगोन एचएस पास खालामनानै एन्ड ट्रेड्समेनाव नोंथांमोना 8 फार्स्ट 10 फार्स्ट जि दङ नोंथांमोना हागोन जेबो पार्सेन्ट बेयाव लिरनाय गैया देन बैसोआ 17 हाबनिफ्राय 23 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जासिगोन गासैयावबो स' दानिया फैबाय नोंथांमोननि एग्जाम आरो फिजिकेल दा जेब्ला एग्जाम पास जागोन फिजिकेला 1.6 नोंथांमोना खारनांगोन आरो एक्सेलेन्ट खारनोबा 5 मिनिट 30 सेकेन्डनिफ्राय खारोबा आन्दाराव खारोबा 60 नाम्बार आरो 5 मिनिट 31 सेकेन्डनिफ्राय 45 लायोबा 48 नाम्बार मोनगोन एन्ड बिम दङ बिम बोनाय नोंथांमोना मिथिगौ बेखौ 10 बार बोयोबा 40 नाम्बार मोनगोन एक्सेलेन्ट थांगोन बेनिफ्राय कम्बो दङ 6 निफ्राय 10 सिम एन्ड 9 फिट डिट्स दङ बेखौबो नायदो जिगजेग बेलेन्स दङ बेखौथ' मिथिखागौ एन्ड हाइटआ अग्निवीर जिटिआव 170 अके स' बेनिफ्राय क्लार्कआव 161 जागोन बेनिफ्राय ट्रेड्समेना 170 नांगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो दा जोङो नायनोसै एग्जामनि प्रसिडिउरा माबायदि जागोन एग्जाम प्रसेसा दा बेयाव नोंथांमोननि आनजाद एबा साबजेक्ट नोंथांमोननि एग्जामा बोरै जागोन होनोब्ला दा जिकेआव दङ 30 मार्क्स दङ बेनिफ्राय साइन्सआव दङ 30 मेथ्सआव दङ 30 बेनिफ्राय लजिकेल रिजनिंआव दङ नोंथांमोना 10 मार्क्स दङ टटेल कुइसना नोंथांमोना 50 कुइसन मोनगोन बेनिफ्राय 100 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन अके स' बेखौ नोंथांमोना मोनबाय जिडिआव एन्ड टेकनिकेलाव 80 मार्क्स पासिंआव अके बेनिफ्राय मोनसे हाबानो नाम्बार 4 मोनगोन आरो नोंथांमोना नेगेटिभा नोंथांमोना 1 मार्क मोनसे माने माइनास जागोन अके मोनसे रं जाबानो 1 नाम्बार दानगोन एन्ड साबजेक्टआ नोंथांमोना जिके 40 मैथ 60 फिजिक्स 60 एन्ड केमिस्ट्रि 40 नोंथांमोना टटेल 50 कुइसन 200 नि एग्जाम एन्ड क्लार्कआव नोंथांमोना 80 नोंथांमोना पासिं मार्क मोननांगोन एन्ड बेनिफ्राय मोनसे हाबानो 4 मोनगोन आरो नेगेटिभा मोनसे रं जाबानो 1 थांगोन एन्ड साबजेक्टआ जिके दङ बेनिफ्राय साइन्स दङ मेथ्स दङ कम्पिउटार साइन्सबो दङ अके एन्ड इंलिसबो दङ टटेल 50 कुइसन 200 नि जागोन दा बेखिनियानोमोन नोंथांमोना जोबोर मोजां सिलेबासखौ मोनखाजोब्बाय बेखिनिखौ फरायबाय था अब्लानो नोंथांमोना अग्निवीर जाहैनो हागोन अके दा बेखिनियानोसैमोन दिनैनि बिग